हेलो लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो फिन खेबसेबाव नोंसोरखौ खुलुमहरबावबाय आं दिनै टिपकाय बासफोराव थांनो नागिरदों सालाकाति रेल स्टेशनाव फैबाय फेमिलिबो दं टिकेटबो लाबाय नै बेलाय आनन्द खुशबु Salamati to Basbari. Sasu 15, 30 rupees. ट्रेना फैबाय जोंना नायदो गाखोबाय दै बेनो डेम' 12 बोसोर 12.5 बोसोर दिनैसो खेबसे थांगोनलै डेम'नो बे डेम' क'क्राझार मोनफैबाय खानाय बिरलायलायबाय नै आरो सालाकाति टु बासबारि मोनफैबाय थांबाय ट्रेना 8:20 जाबाय फन्द्र बोसोरनि उनावसो दिनै फैदोंनो 15 बोसोर जाबायमोन नै न'खौनो मिन्थिया मिन्थियो मा मिन्थिया जानांगौ ना मिन्थियोनो र' नायनि थाबायगासिनो दं लेंबोग्राफ्रानो मिन्थिया दै जायगाखौ खनबुगासिनो दं र' नै नुबायनोलै लोगो मोनबाय दै नै बेलाय दे बासबारि आलासि जाफैनायनि बेस्रानै बिनो लिंहरनाय आंखौ एकदम गावहा खस्थ' मोनथारबाय बारि स्टेसननि खाथियावनो बे दुर्गा फुजा जायो बिराद मानसि जाबायदां दुर्गा फुजायाव दुर्गा फुजा आङो फैफेराखैमोन एबारसो फार्स्ट फैदों नै नायदो जाबो दंफायो दे नायदो नै ओरैबो दं दे जोंनि बायदि राभाफोर दंफैयो नै जोंनि न' खाथिनि बायदि
बासबारिनि दे बियो क'क्राझार टिपकाइ बासबारि रुपसि एयारपर्ट खाथिनि बाहाय मोसानायनि लिस्ट लादों जोङो बासबारि टु सालाकाटि थांफिननो नागिरगासिनो दं स्टेशनाव फैबाय आलासि जानानै नै स्टेशनाव थांगासिनो दं ट्रेना फैबाय दै नायदो फैबाय दै गाखोबाय खालिथार जायगा खालि मेरला गोसो बायदि अबहाय जिरायनो जिरायदो मालाय हारसिं जिरायबावबाय ओरैबो जाबाय जिरायनोसै होनबाय क'क्राझार सफैबाय दै लोगोफोर नायदो नै फैनायखौ लोगो मोनबावबाय थांगोन बासबारि टु क'क्राझार स्टेसन मोनफैबाय दै एबार जों बास गाखोहैनोसै लोगोफोर बेनोसै नै क'क्राझार स्टेसन नै माबाखौ भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट हो शेयार खालाम आरो आंनि दुर्गा ब्लगखौबो साबस्क्राइब खालामना ला दै लोगोफोर